जिल्लायाव सिं ओनसोलाव हाबोबा दिनै दाबो बे डेभेलपमेन्टखौ नुनो मोना दा जोङो मोनसे बिराद गिदिर खामानि मावनाय जाहैबाय एबसुआ एनडिएफबिनि दैदेननायाव जे एनडिएफबिनि 35 बोसोरनि गोजाम हाथियार दावहाया दिनै जोबनानै मोनसे गोजोननि लामायाव फैदों गाबोन जुदि बे सुक्तिखौ मावफुंनो हायाबा इउपिपिएलखौबो रायजो राजाया नेवसिगारगोन आरो नेवसिनांगौबो जुदि मावफुंनो हायाबा नाथाय मावफुंनोथ' खाबु होनांगोन नङा होमबा दा ओंखायनो दिनै एबार रायजो राजाया बे गोनांथिखौ बुजिनानैनो भट होनांगौ आरो आं गुबुनखौ रायनांगौ गैया आरो आजिखालि गोदान जुगाव गोदान गणतन्त्रआव मानसिफोरखौ मुं सुयै गाज्रि रायनानै राजनिति खालामनायखौ जों लाबोनांगौ ससियेल मिडियाफ्रावबाबो एखेबारे खोनासंथावै रावफोर बाहायनानै रायनाय व्यक्ति आक्रमण बेफोर जोंनि समाजखौ नष्ट खालामगासिनो दं इलेक्सन होननाय जिनिसा समाज दानायनि मोनसे जोबथा गान्थि नङा बेयो गोबां गान्थिनि गेजेराव मोनसे जे दिनैनो जोबनानैबो थाङाखै गाबोन जों ज'नो आखाइ हमलायफिननांगोन थ' ओंखायनो जोङो दिनैनो जोबथा होननानै गासैबो लामाखौ बन्द' खालामनाया थिग नङा मावनो थाखाय ओंखारदों गबिन्द बसुमतारिया मावनो ओंखारदों प्रमद बर'आ मावनो ओंखारदों बिथांमोना खोथा होदों बिटिआर सुक्तिखौ जों मावफुंगोन आरो बेनिफ्राय सिमा बारायगोन सानजाहा आरो गासिबो दफा एनडिएफबिनि केडारफोरनि रिहेबिलिटेसननिफ्राय लानानै मुंख्लं नखरफोरनि मदद होनायखौ लानानै इउनिभार्सिटि गायसननायखौ लानानै गासिखौबो मावफुंनायनि मोनसे समायखेरा लादों एसेबां समायखेरा लादोंबा जिहेतु बिपिएफआ जों मावा होनना बुंखाबायबा दा खनसे रायजो राजाफ्रा मावफुंनो हायो ना हाया बिथांमोननि आखायावनो जों बिबानखौ गथायनांगौ मावफुंनो हायाबा जों बिथांमोनखौबो बिदाय होनांगौ जोंखौबो बिदाय होनांगौ बयखौबो बिदाय होनांगौ नैबे समाव जों बिटिसिआव फोसावदिं खालामफैनाय माखासे हाग्रामा महिलारि आरो बिजेपि गोबां दान्थे बिदान्थे जागासिनो दङ बेफोर गासिबो मोनसे डिजाइन मोनसे थांनाय सानथामसोनि सिगां बिजेपि ना बिपिएफ रावबो बिसोरनि नामखौ लानानै खालि इउपिपिएल दा दिनै बिसोरो नांलायनायनि थाखाय बिजेपि बिपिएफनि नामा दिनै बयजोंबो मख'जादों दा बेनि गेजेरजों बिसोर रायजोफोरनि गेजेराव गावसिनि बाथ्राफोरखौ फोसावनायनि खाबु लादों आरोखि बिसोरथ' दाबो चन्दन ब्रह्मआ बिजेपिनि कमलारानी ब्रह्मआ मन्त्रि रिहन दैमारिया मन्त्रि एसेबांनो गाज्रि जालाय बिथांमोना मन्त्रिखौबो गारनांगौ नाथाय बिसोरथ' एलायन्सआवनो दं लोगोसे बिसोरो दुर्नितिनि खोथा बुंदों जों बुंनो समायो नाथाय बिजेपिआ गभर्नमेन्टआव थानानै एलायन्स गभर्नमेन्ट सालायनानै दुर्नितिनि खोथाखौ बुंनानैल' होनायावनो जोबा जुदि दंमारोब्ला बिसोर जुदि बेखौ थारैनो बुंमारदोंब्ला एक्सन लानांगौ बिसोरो खोथा बुंनायजों जाया ओंखायनो बिसोरनि गेजेराव मा जादों मा जाया जों मिथिया नाथाय बेबायदि बिसोरनि नांलाय खमलायजों इउपिपिएलआ जेबो लाबबो जाया लसबो जाया खारन इउपिपिएलआ हारसिं सोरनिबा थांनाय फैनायाव माबाफोर खहा जायो जाया जोंहा जेबो बुंनांगौ गैया बेबायदि मेला थांबाय आन्दलनकारि ग्रुपखौबो सोमावसारनायखौबो नागारनांगौ गोबां मानसिया हानजा सोलायदों हानजा सोमावसारनायाथ' थैनानै आरो बेथ' आरो बिपिएफनिफ्राय बिजेपिआवसो थांदों इउपिपिएलआथ' बुंनांगौ मा दं नाथाय आंहा बुंनांगौआ बेल'नो बिश्वजित आरो इमानुवेल मोनहा जिहेतु मोनसे जातीयताबादि फैनानै राजनितिखौ खालामदों मोनसे राष्ट्रीय दलाव थांनायनि आगोल बहुतबार सानोमोनबा मोजां खारन बेयाव थांनानै बियो जेसेबां गावनि हारिनि थाखाय खामानि मावनो हाया बियो राष्ट्रीय सार्थआव बे खामानि मावनांगौ एबा बिजेपिनि हाइकमान्डआ जेखौ ओंखायनो बिथांमोननि बे बिजेपिआव हाबनाय लानानै इउपिपिएलआ जेबो सिन्थाबो खालामा नाथाय आं बेक्तिगतबाबो बिथांमोनखौ लोगो मोनबोनाय हिसाबै बिदि डिसिसन लानायनि आगोलनो बिथांमोना आरोबाव सानबावबो साबसिन जायो